Hello friends, welcome back to my channel. Video content is on thang walker. So friends, the new video ang tam nakanakan janaki Indian Army ni openly godan requirement ngkarni som der kina mani gabang student mani da gabang candidate mani gunu gutu jana dong arkina mani gabang candidate mani openly jagan magan nani arkina mani gunu gutu jagasno gabang candidate na janaki 4 December ni prai 16 December sim openly jagan nani mani gabang candidate da gunu gutu jagasno dong da ang tam the new video ngidring janaki be Indian Army ni recruitment janaki really ngkarni som ding step by step kana rakina janaki be mani Indian Army ni recruitment really ngkarnaini aw janaki nintani age limit ma janangan आरो बिनि eligibility criteria ma आरो janaki documents required ma नांगोन janaki documents ma नांगोन so बिनि सोमोन्दै नोंथांमोन गासैबो फुरा डिटेल्स दिनैनि भिडिअ step by step खिन्थागोन नोंथांमोना बिदिखौ जोबजासिम नायलांबानो थाबानो जाबाय okay so माने दा गोबां candidates माने गोनो गोथो जागासिनो दं आरोखि ना okay so friends da gobang candidates mani gono goto janagasino dong mani gobang mani students mani gobang mansifrani gono goto jagasino dong mani open release jaगोन मागोन होननानै आरोखि ना माने 4 December निफ्राय 16 December नि गेजेरावहाय open release जागोन होननानै माने गोनो गोथो जागासिनो आरोखि ना दा नोंथांमोन दिनैनि बे भिडिअ गिदिरनो step by step खोनागोन नोंथांमोना बिदिखौ जोबजासिम नायलांबानो थाबानो जाबाय okay so आं नोंथांमोनो first of all बे जानकि articles को फरायनानै खोन्थानि नोंथांमोनो नायबानो जाबाय नोंथांमोनाबो नायनो हागोन Indian Army Recruitment really Bongaigaon Assam okay so बेयाव नोंथांमोनो खोन्थानोसै आरोखि नोंथांमोनो बेयाव मा बुंदों नै नोंथांमोना नायबानो जाबाय नै Army Recruitment Office they are nearing Assam is going to house office the recruitment party at 8 Assam Police Ground Abhayapuri जागोन आरोखि ना गासिबो माने गासिबो डिस्ट्रिक्टनि जानकि Indian Army Recruitment really जानाय बेयाव जागोन आरोखि ना रान जानकि रेस हाय okay so बेयाव मा बुंदों नै from 4 December to 16 December दा गोबां candidatesफ्रानो मा सानदों आरोखि ना गोबां मानसिफ्रानो दा मा सानगासिनो दं जानकि बे 4 December to 16 December होननायखौ मा बुजिदों गोबां candidatesफ्रा दा मा 4 December निफ्राय 16 December सिम open release जागोन होननानै माने गोबां candidateफ्रानो माने गोनो गोथो जागासिनो आरोखि ना माने जागोन ना जाया मा ओमफ्राय exactly डेटखौबो मिथिया माने दा गोनो गोथो जागासिनो आरोखि ना बेखौ बेयावहाय मा बुंदों नोंथांमोनो खोन्थासै आरोखि ना बे खुनु open really नङा नोंथांमोना बेयाव बुंनो सानदों खुनु बेयाव open really नङा बेयावहाय मा बुंदों नोंथांमोना नायबानो जाबाय नै मोजां नायबानो जाबाय बेयाव मा बुंदों from 4 to 16 December 2020 interested male men candidates from 13th district of Lower Assam that is Borpeta Kokrazar Dhubri Bongaigaon Chirang Gwalpara Kamrup Royal Kamrup Metro Baksa Nolbari Uluguli etc okay so आं बेखौ नोंथांमोनो खोन्थाला बांद्राय Someone who have completed minimum required eligibility criteria can apply online at official portal of Join Indian Army at www.joinindianarmy.nic.in बेवहाय मा बुंदों दा गोबां candidatesफ्रा माने गोबां मानसिफ्रानो मा सानदों open release 4 December निफ्राय 16 December सिम जागोन होननानै सानदों आरोखि ना गोबां मानसिफ्रानो गोबां candidatesफ्रानो दा बेयावहाय नोंथांखौ बुंनो सानो बे खुनु open release नङा माने बेवहाय मा बुंदों बेवहाय 4 December निफ्राय 16 December नि सिम जानकि 4 December निफ्राय 4 December आव जागायनानै 16 December सिम नोंथांमोना अनलाइन सो एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों आरोखि ना बेखौ अनलाइन सो एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों सो दा बेवहाय गोबां मानसियानो जानला मोनला बुजिदों माने गाब्रायलागासिनो दं आरोखि ना माने 4 December निफ्राय 16 December सिम ओपन रिलिज जागोन होनना बुंदों आरोखि ना माने जागोन होननानै माने गोनो गोथो जागासिनो आरोखि ना माने जानला मोनला बुजिदों आरोखि ना नोंथांमोनो बेवहाय नोंथांमोननि डाउटखौ आङो क्लियार खालामबाय so I hope नोंथाङा बुजिबाय जानो हागौ बेखौ okay so मा होनो बेयाव बुंदों 4 December निफ्राय 16 December सिम जेरैखि बे 4 December निफ्राय 16 December नि गेजेरावहाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोनसो होनना बुंदों आरोखि ना बेयावहाय okay माने दाख्लै माने Indian Army जेरैखि open release जेरैखि open release थ' नङा माने requirement ओंखारनाय बे माने अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दंमोन ना दा हठात माने साननै सानथामसोनि एप्लाइ जाखांनायनि उनावहाय मा जादों बेयो मा हठात बन्द जादों आरोखि ना अनलाइन एप्लाइ जानायाहाय स' बेनि थाखायसो मा बेखौ आरो माने आरोबाव माने रि एप्लाइ खालामफिननो थाखाय माने गोबां candidatesआनो एप्लाइ खालामनो सानदों बे समावहाय माने खालामजोबनो हायाखै हठात बन्द जादों अनलाइन एप्लाइ खालामनाया स' बेनि थाखायसो दा मा बेखौ माबाफिननो आरो ओपन खालामफिननो आरोखि ना माने 4 December निफ्राय 16 December सिम एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों आरोखि ना बेयाव खुनु बेयो ओपन रिलि नङा अके स' आहाय नोंथाङा बुजिबाय जानांगौ नै नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नायनानै मोनसे who have completed minimum required eligibility criteria can apply online at official portal of Join Indian Army at www.indianarmy.nic.in okay so बुजिबाय जानांगौ ना नोंथांमोना आं बेयाव नोंथांमोनो खोन्थानोसै दा post of requirement number 1 दङ general duty okay GD नि बेयो solar
district clerk, solder nursing assistant, solder technician, solder tradesman, solder farmer. Okay. Host Naringi. Okay. District cover 13 district cover खालामो आरोखि ना बेवहाय नैबेनो that is the बरपेटा क'क्राझार धुबुरी बङाइगाव चिरां गवालपारा कामरुप रुरेल कामरुप मेट्र' बाक्सा नलबारि उदालगुरि दरं एन्ड साउथ सालमारा मानकासर ओके बिनो अफ रिलि जेनाखि बे रिलि जानायहाय मायाव जागोन 8 आसाम पुलिस ग्राउन्ड अभयापुरियाव जागोन आरोखि ना बङाइगाव ओके दाथ' माने एप्लायानो जायाखै 4 डिसेम्बरनिफ्राय जागोन 4 डिसेम्बर टु 16 डिसेम्बरसिम जागोन आरोखि ना स' नोंथांमोना सोर इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन 4 डिसेम्बरनिफ्राय 16 डिसेम्बरनि गेजेराव ओके रिलि बिनु रिलिया जादों 8 आसाम पुलिस ग्राउन्ड अभयापुरि बङाइगाव आसाम ओके एडुकेसनेल डिटेल्सआ बेयाव माने एडुकेसनेल डिटेल्स जेनाखि जिडिनि थाखाय सोल्डार जिडिनि थाखाय जेनेरेल डिउटि जेनाखि जिडिनि थाखाय 10 पास जानांगोन ओमफ्राय मेक्सिमाम नोंथांनि जेनाखि पार्सेन्टेज बे पार्सेन्टेजआ 45% जानाय जानांगोन ओके 45% एग्रिगेटेड एन्ड 33 मार्क्स इन इच साबजेक्ट ओके बेयाव मा बुंदों नोंथांना जेनाखि नोंथाङा सेकेन्ड डिभिजनबाबो खुनु लाब गैया माने फार्स्ट साबजेक्ट नोंथांना मा जादों 33 मार्क्स थानाय जानांगोन नोंसिना फार्स्ट साबजेक्ट गासिबो साबजेक्टआवनो 33 माने मार्क्स थानाय जानांगोन गासिबो साबजेक्टआव ओमफ्राय टटेल 45% जानाय जानांगोन ओके स' नायबानो जाबाय नोंथांमोना if candidates have higher secondary education qualification okay that is 12 pass okay intermediate no solution ओमफ्राय बेयावबो मा बुंदों गासिबो 33% जानाय जानांगोन साबजेक्ट गासिबो साबजेक्टआवनो 33% जानाय जानांगोन ओइचएसबाबो आरोबाव दङ सोल्डार क्लार्क एसएसडि 12 पास जानाय जानांगोन इन्टारमिडियेट विथ 60% जानाय जानांगोन आरोखि ना एग्रिगेटेड एन्ड 50 मार्क्स इन मोनसे फार्स्ट साबजेक्ट 50 मार्क्स थानाय जानांगोन फार्स्ट साबजेक्ट ओके ओमफ्राय टटेल पार्सेन्टेज 60% जानाय जानांगोन आरोखि ना ओमफ्राय दङ सोल्डार एन ए 12 पास इन्टारमिडियेट पास विथ 50% जानाय जानांगोन ओमफ्राय फार्स्ट साबजेक्ट 40 मार्क्स थानाय जानांगोन आरोखि ना कम्पालसारि बेयाव मा जादों साइन्स स्टुडेन्टफोरनि थाखायसो आरोखि ना बियो साबजेक्ट फिजिक्स केमेस्ट्रि इंलिश एन्ड बाय'लजि ओके आरो बेयाव दंबावो 4 नाम्बारावहाय सोल्डार टेक्निकेल ओके 12 पास इन्टारमिडियेट पास इन साइन्स स्ट्रिम बेयाव माने टेक्निकेल लाइनाथ' माने टेक्निशियान लाइनाथ' माने साइन्स स्टुडेन्ट नङाबा जाखाया आरोखि ना साइन्स फरायनाय जानांगोन नोंथाङा 12 पास ओके first in science stream with the physics, chemistry, maths and English with a 50%, minimum 50% जानाय जानांगोन नोंथांनि पार्सेन्टेजआ जेनाखि टेक्निकेल पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय ओके एग्रिगेटेड मार्क्स एन्ड फार्स्ट साबजेक्ट गासिबो साबजेक्टआवनो 40 मार्क्स थानाय जानांगोन आरोखि ना ओके आरोबाव नेक्स्ट दङ 5 नाम्बाराव सफर इज द फार्मार ओके सफर फार्मार ओमफ्राय बेयाव दङ 12 पास जानाय जानांगोन विथ क्वालिफाइड इन द डि फार्मार विथ द मिनिमाम 55% मार्क्स थानाय जानांगोन एग्रिगेटेड एस इन द रेजिस्टार विथ द स्टेट ओके आरो बेखौ नांला 6 नाम्बाराव दंबावो ट्रेडमेन्सनि आरोखि ना सोल्डार ट्रेडमेन ओके ट्रेडमेननि थाखाय नोंथांनि जेनाखि एडुकेसन क्वालिफिकेसना नोंथांना 8 पास नङाबा 10 पास जानाय जानांगोन आरोखि ना ओके एकर्डिं टु पस्ट दा एप्लाइड ओके आरोबाव दंबावो फिजिकेल एलिजिबिलिटि बेखौथ' नांला इसेबांनि माबा नङा बियो सेस्ट मिनिमाम बेखौथ' नांला इसेबांनि एभेलेबल जेनाखि इम्परटेन्ट नङा बियो मिनिमाम जेनाखि 48 केजि जानाय जानांगोन नोंथांमोना इसेबांनि इम्परटेन्ट नंला बियो आरो जेनाखि डकुमेन्टसा मा नांगोन बे जेनाखि बे रिक्वायरमेन्टनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि जेनाखि डकुमेन्टस निडिदा जेनाखि डकुमेन्टसखौ मा नांगोन नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नोंथांनाव मा एडमिट कार्ड थानाय जानांगोन अल इडुकेसनेल सार्टिफिकेट नोंथांनि जेनाखि नोंथाङा बबेसिम फरायदों गासिबो क्लासनि जेनाखि इडुकेसननि गासिबो सार्टिफिकेटखौनो नांगोन होनदों ओमफ्राय डमिसाइल सार्टिफिकेट नांगोन ओमफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांगोन ओमफ्राय रिजनेल सार्टिफिकेट नांगोन स्कुल केरेक्टार सार्टिफिकेट ओके स्कुल केरेक्टार सार्टिफिकेट नांगोन ओमफ्राय केरेक्टार सार्टिफिकेट नांगोन आनमेरिड सार्टिफिकेट नांगोन एफिडेभिटआथ' मा नोंथांमोनाबो बयबो मिथिखायो नङा होमबा एफिडेभिटखौ मा कर्टआव मोनो नङा होमबा कर्टआव लायनो हागोन जायनाव गैया एडभान्स बरना लादो एफिडेभिट ओमफ्राय आधार कार्ड ओमफ्राय बेयाव मोदो 20 पासपर्ट साइज फट'ग्राफ ओमफ्राय रिलेसन स्पर्ट्स एन्ड एनसिसि सार्टिफिकेट इफ एनि ओके स' नोंथांमोनाव जेनाखि एनसिसि सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना होनो हागोन बेनि थाखाय एक्सट्रा मार्क्स दङ माने एनसिसि सार्टिफिकेट होयोबा नोंथांमोना जबखौ मोननायनि बिराद चान्सआव थायो आरोखि ना ओके स' हाउ टु एप्लाइ दं बेवहाय नै online registration is the mandatory for all countries and will be open from October okay बेथ' नंला इसेबांनि इम्परटेन्ट नङा बे अक्ट'बरावसो जाखादोंमोन दाख्लै नङा माबा अक्ट'बराव जानानै दा माने फुरा गासै साननै सानथामसो जानानै मा बन्द' जाफिनदों ओमफ्राय दा अपेन जाफिनबाय नै अपेन जागोन आरोखि ना 4 डिसेम्बरनिफ्राय 16 डिसेम्बरसिम अपेन थागोन नोंथांमोना 4 डिसेम्बरनिफ्राय 16 डिसेम्बरनि गेजेराव नोंथांमोना माबानो हागोन आरोखि ना
एप्लाइ खालामनो हागोन आरोखि ना अके स' बेनोमोन आई हप नोंथांमोना बुजिबाय जानांगौ अके